want to message to all upcoming generations that if you have a dream, it will definitely come true. Just you must have faith in your God, in your Guru, and also you must have courage and patience. बाथौ बिबुंसारनि गेजेरजों गोबांथार लाइमोन आरोबाव जों सानैसो लाइमोन बिहामजो आरो बेबायदिनो जोंनि गेजेराव गोबांथार सावरायगिरिफोर जों दिनै बे हाबाफारियाव मोननो हादों। बे समाव आं प्रियंकानिसिम थांनो नागिरदों जिहेतुके प्रियंकाया सासे गोजौ थाखोनि फरायसुलि लाइमोन। आथिखालाव प्रियंकाया बबेयाव फरायदों आरो बिथाङा बबे जायगानि आरो बिथाङा इयुनसिम मा खालामनो नागिरदों? गिबियावनो आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरबाय। आंनि मुङा जाबाय प्रियंका बसुमतारी, गामि कसारिसन दुमदुमा, जिल्ला उदालगुरि। आरो आं उदालगुरि कलेजनिफ्राय बिएससि पास बटानियाव मेजर लानानै बिएससि पास खालामदों। आरो दायो आङो कस्तुरबा गान्धी गार्लस स्कुलाव टिउटर हिसाबै खामानि मावगासिनो दं। आरो आंहा एइमा जाबाय आं इयुनावहा सासे मोजां फोरोंगिरि जानो हायो। आरो आं दिनै बुंनो नागिरबाय गोजौ थाखोनि सोलोंथाइ गोनां लाइमोन सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राफोरजों जुलि जायोब्ला जोंनि बर' समाज एबा न'खराव जा खहा जायो बेखौ आं खहा जायो होननानै सानो। मानोना उन्दैनिफ्रायनो बिमा बिफाया गावनि फिसाखौ अननायजों लोगोसे खस्थ' खालामनानै फेदेरो। आरोबाव फरायनाय बेलायावबो जाहाथे मोजां पार्सेन्टेज लानानै गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै आवगायलांनो हायो। बेखौ आरोबाव न'खरनि, गामिनि, समाजनि नाम खालामनो हायो बेखौबो हास्थायो। गावनि बिमा बिफाया गावनि फिसाखौ लानानै, गावनि फिसानि सोलोंथाइखौ लानानै जाबायदि गोग्गानाय मोनो, बेबायदिनो बर' समाजाबो बर' हारिनि लाइमोननि सोलोंथाइखौ लानानै गोग्गानाय मोनो, सनमान होयो, लोगोसे थुलुंगाबो होयो। आरो जाहाथे इयुनाव बर' हारिनि थाखाय खामानि मावलांबाय थानो हायो, खामानि मावनो हालांथों होननानै आसा खालामो। बेबायदि सोलोंथाइ गोनां लाइमोनखौ बर' समाजा खोमाना लानो नागिरा, एबा खोमाना लानाया जोबोद दुखुनांथाव। नाथाय गोजौ थाखोनि सोलोंथाइ गोनां लाइमोन सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राजों जुलि जायोब्ला जोंनि बे सोलोंथाइया गुबुन हारियावसो थांगोन। सोलोंथाइया गुबुन हारियाव थांगोन आरो बियो जोंनि बर' समाज एबा न'खरनि थाखाय जोबोद खहा। बेनिखायनो जों बयबो बुजिलायनांगोन जाहाथे बर' लाइमोननि सोलोंथाइया बर' समाजावनो थालांबाय थायो, बेखौ जों बयबो नाजालायनांगोन। आं बेखौनो सानो। गोजोन्थों। बे समाव जोंनि गेजेराव जिहेतुके गोबांथार आलासि दंफैयो, जों बिथांनिफ्राय आरो मोनसे बाथ्रा मोनथिनो लुबैबाय आं। जिहेतुके आथिखालनि सासे लाइमोन बिहामजो आथिखालाव बिथाङा, आरो जों बिथां बिहामजोनिफ्राय माखासे बाथ्राफोर मिथिनो लुबैदों। नोंथाङा गंसे न'खरनि बिहामजो आरो गंसे न'खरनि दैदेननायाव नोंथाङा दायो सोलिनानै दङ। बे हिसाबै नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैदों। जिहेतुके नोंथाङा फरायसा समनि बाथ्राखौ बुंबाय, दायो गंसे न'खरनि बिहामजो जानानै नोंथाङा नोंथांनि माखासे बिहामजो बैसोआव नोंथांनि जा थांखिफोर, जा नोंथांनि सुजुनाय सिमांफोर, बे सुजुनाय सिमांखौ बै फरायसा समनि बायदिनो दाफुंनो नाजादों ना नोंथाङा बिहामजो जानानै बे न'खरनि ओंखाम संनायाव बेस्थ' थानो, ना संसार जानायनि खोथाखौल' बांसिन गोसो होनो, ना नोंथाङा सासे गोरों फरायसुलि बिहामजो हिसाबै नोंथांनि इयुन जोलै गथ' गथाय संसार जानायजों लोगोसे समाजनि गेजेराव, धोरोमनि गेजेराव माबायदि बिहोमा आरो थांखिखौ सुफुंनो हागोन होननानै नोंथाङा फोरमाय। खुलुमबाय बाथौ बिबुंसारमोननिसिम। आङो आफ्टार मेरेज एमए खालामदोंमोन। आङो एमए खालामनाय समाव गथ' गोरबोआव लानानैनो सेमिस्टारनि एग्जामफोरखौ होदोंमोन। नाथाय फर्थ सेमाव आंहा गथ'आ जोनोम जानाय उनाव आङो एग्जामखौ होनो मोनासै। दायो आङो सासे बिहामजो हिसाबै आङो न'नि गासै सुबुंफोरजों मिलायना थानायजों लोगोसे आंनि बिहाव बिखुनजोखौ आंनि गाव बिमा बिफा जोनोमगिरि बादि आङो सानो। आरो न'खरखौ मेनटेन खालामनानै थानायजों लोगोसे आङो दायो सासे बाथौ धोरोम सिबियारि हिसाबै आङो बाथौखौ, आफा बोराइ बाथौखौ फोथायो। आरो आङो स्कुल लाइफनिफ्रायनो एग्जाम जायोब्ला आङो आफा बोराइ बाथौखौ खुलुमनानै आरो आइ आफानि आशीर्बाद लानासो आङो एग्जाम होनो थाङोमोन। आरो दायो न'खर खुंनाय हिसाबै आङो दा आंनि गावनि न'खरनि गाहामनि थाखाय, सुखु आरो प्रसपेरिटिनि थाखाय आङो सानफ्रोमबो आफा बोराइ बाथौखौ आर'ज गाबो। आरो आङो
हपफुल जे आंहा जि थांखि दङमोन ड्रिम दङमोन बेखौ आफा बोराइ बाथौआ सानसेबाबो फुलफिल खालामगोन आरो बेखौनो आङो बुंनो सानो जे इसोरनि सायाव सानफ्रोमबो फोथायनाय थानांगौ फोथायनायजोंसो गासैबो जाफुङो आरो आङो मोनसेखौनो मेसेज होनो नागिरो जे I want to message to all upcoming generations that if you have a dream it will definitely comes true just you must have faith in your God in your guru and also you must have courage and patience आं बेखिनिखौनो बुंगोन बिथाङा होनदों जे जदिव बिथाङा आथिखालाव लाइमोन बैसोनि सासे गोरों सोलोंथाइ गोनां बिहामजो आरो सासे सोलोंथाइ गोनां बिहामजो हिसाबै जदिव बिथाङा गंसे न'खरनि बेन्दोङाव बिहामजो जाना थानांदों अब्लाबो बिथाङा मोनसे बाथ्राखौ खोब रोखायै फोरमायदों जे आं बिहामजो जानानै थादोंब्लाबो नाथाय आं आंनि संसारनि बेलायाव न'खर दाफुंनायनि बेलायाव आंनि जा जिउ थांखिफोर बेखौ मालाबाबो सुफुंनायनि बेलायाव उन जानानै थाया आरो बे सुफुंनायखौ सुफुंलांनायनि थाखाय जा मोनसे एटिट्युड बिथांनियाव दङ बिथाङा बुंदों आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव जेब्लाबो आंनो सुंग्रिनाय आरो फोथायनाय थागोन आरो आफा बोराइ बाथौनि बे सुंग्रिनाय आरो फोथायनायनि गेजेरजों आंनि जा इयुननि जा थांखि सिमांफोर बेखौ आं सुजुलांनायनि लामायाव मालाबाबो जेना आरो बेखौ आं मोनफुंगोन होननानै बिथाङा आफा इसोर बोराइ बाथौनि सिबिनायखौ बिथाङा अराय लाखिगोन होननानै खावलायदों साबायखर थाबाय बिथांनिसिम बे समाव जोङो सासे गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि आबद दङ जों बिथांनिफ्राय मोनसे बाथ्राखौ रोखा मिथिनो लुबैबाय जिहेतुके नोंथाङा गंसे गामि एबा गंसे न'खरनि बिहामजो बे गंसे गामि एबा गंसे समाजनि बिहामजो हिसाबै बे गामिनि आरो बे न'खरनि समाजारि जिथु थासारि बे समाजारि थासारियाव बे समाजनि जा आब्रुथि बे समाजनि जिथु जौगानाय बे न'खरनि जिथु संसार दाफुंनाय बा न'खर दैदेननाय बेलायाव नोंथाङा बे समाजनिफ्राय माबायदि मोनसे मोजां रोखोमनि आब्रुथि हास्थायनानै नोंथाङा सानदों आरो बेनि सायाव फोरोंनो थाखाय नोंथांखौ खावलायनाय जाबाय खुलुमबाय बाथौ बिबुंसार गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम गिबियावनो आं गावनि सिनायथिखौ होनो सानबाय आं फुलिसिरि दैमारि दायो आङो बिर' बर' एमइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि हिसाबै खामानि मावगासिनो दङ आरो नैबे बोरि गामियावहा जिउ संसार खुंगासिनो दङ गावनि गोबां खस्थ'नि गेजेरजों गावनि नाजानायनि गेजेरजों गावनि संसारखौ आं हमथालांनो नाजागासिनो दङ आरो लोगोसे नैबे गामियावहा गोजोन हास्थायनानै बयजोंबो गोरोबनानै थानो थाखाय आं हास्थायो दा बिथांनि बुंनाय सोंथिनि आं मोननैसो होनो सानदों जे बिथांनि बुंनाय बाथ्राया बेनो जे आथिखालाव जोंनि गामिनि हाल सालखौ माबोरैहै माने आवगायनानै लांनो हायो एबा माबोरैहै आं हास्थायो जे जोंनि जिउ संसारजों जोंनि आबहावाया गोरोबफायो एबा बे आबहावायाव जों गोजोन थासारिखौ मोनोब्लासो थांनानै थानो हायो बे गोजोन थासारिखौ जों गावनो सोरजिनांगोन जों गावबा गावनो सोरजिना लानो हायोब्लासो जोंनि सान्थिखौ जों मोनगोन बे सान्थिया बोरै फैगोन जों साफ्रोमनिबो साननो गोनां मावनो गोनां दायित्व दङ दिनै जों गामिनि हाल साल होननानै बुङोब्ला गोदोनिख्रुइ गोबां माने मोजांसिन जादों एबा गोरों गोरा जादों होननानै जों फोरमायनो हागोन मानोना गोदोनि बायदि गावनि जानाय लोंनायजोंनो दिनैनि सुबुङा गोदोनानै थायाखै दिनै बयबो लेखानि फारसे गोसो होदों गावनि न'खर संसार साखोन सिखोन खालामनो समायहोनो बयबो सेस्था खालामदों दा बेखायनो आंबो बोरि गामिनि सासे गोरों गोरा बिहामजो हिसाबै आं बेखौनो हास्थायो जे जोंनि गामिनि हाल साला रोंनाय रोङै जाम्बा बा गोरों बेबायदि बयजोंबो गोरोबलायनानै रोङिफोरखौबो गोरोङा अनज्लायनानै फोरोंलांनानै आगानसे जाहाथे आवगायलांनो हायो
बेबायदि जाहाथे थुलुंगाखांनाय सुबुरुन होनाय अनलायनाय बेबायदि बिथिंजों जाहाथे सोलिलांनो हायो आवगायलांनो हायो आं बेखौ हास्थायो आरो गामिनि हाल साला आवगायगोन माबोरैहै गोरों गोराफोरा अरायबो रोङैफोरखौ लाबोफानांगोन बुजायनांगोन रोङै जाम्बा जाम्बिफोराबो गोरोंखौ सिबिनांगोन मान होनांगोन बेबायदि अनलायनायनि गेजेरजों जों आवगायलांनो हागोन होननानै आं सानदों गंसे गामिया आवगायनोब्ला समाजारि रांखान्थियारि आरो राजखान्थियारि बेफोर बायदि बायदि बिथिङावहा गोसो होनांगोन आरो बेफोरखौ मोजाङै आजावनो हानांगोन समाजारि हिसाबै जों धोरोम खोरोम मानिनानै धोरोम खोरोम फालिनानै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनानै आबाद बायदिसिना खामानिनि गेजेरजों जों गावनि जिउ राहाखौ दैदेनलांनो हानांगोन रांखान्थि हिसाबै जों जौगानोब्ला जोंनि देहाजों मावनो हानाय बायदि बायदि राहा लामाजों सानखांनांगोन मावनो थाखाय जों राहा लानांगोन जेरै आबादजों लोगोसे मैगं थाइगं ना फुख्रि दाउ अमा फिसिनाय बायदि रोखोमनि फालांगि बेफोरखौ जों आखायाव लानांगोन जों मावनो हानांगोन आरो लोगोसे सोलोंथाइनि बिथिङाव जों बयनिख्रुइबो गोसो होनांसिनगोन गथ' गथायनि जा फरायनायनि परिबेस बे परिबेसखौ जों होनो हानांगोन फरायनायनि जा खाबु जा परिबेस जा दानि सोलोंथाइनि जा बादायारि मुगा बेफोराव जाहाथे बादायनो हायो जों फोरोंनो हानांगोन फिसाफोरखौ जों जोथोन लानो हानांगोन बेबायदियै जोङो रांखान्थि आरो सोलोंथाइ बिथिं बेखौ जोङो जौगालांनो हानांगोन बिनि बादैबो आथिखालाव जों गोग्गो जिउ खुंनोबा सासे नोगोरारि हिसाबै जोंहा मावनांगौ दोङो राजखान्थिनि बिथिङावबो बे राजखान्थि बिथिङावबो जोंहा मोजां सानलायनाय थानांगोन हदभाब थानांगोन राजखान्थियाव ओंखारदों होननानै जों गाज्रि भाब हिंसा परिबेस बेफोरखौ जों लाबोनो नाङा हिंसाया अरसो बियो मोजां बुस्थु एबा मोजां परिबेसखौ बियो खामफ्लेनानै सिलिंखार खालामनो हागौ बेखायनो गासै बिथिङावनो मोजां साननाय आरो सैलायनाय अनलायनाय बेफोरजों जों आवगायनांगोन बर' समाजखौ जों बयबो सानलायनो हानांगोन जाहाथे जोंनि गोरोन्थियाव जोंनि समाजा आरो उनथिं फावसायनानै थाङा दा बेनो जे समाजाव खोमसि फोथायनाय थायो मारैहै जे जाय समाजाव जाय हारियाव सोलोंथाइ बिथिङाव लोरबां सोलोंथायाव माने गोख्रों नङा सोलोंथायानो जाबाय सोरांनि लामा सोलोंथाइ थायोब्ला सासे मानसिया बबे थार बबे गोरोन्थि बेखौ हमदांनो हानाय गोहोआ थायो जे सोलोंथाइ जाय हारियाव गैया बे हारियावनो बे खोमसि फोथायनाया बांसिन थायो आरो बेखौ जोंनि हारियावनो जों नुबोगासिनो दोङो गोदो गोदायनिफ्राय आरो बावैसो जोंनि हारिया सोलोंथाइनि बिथिङाव जौगा थाखोआव फैनाय लोगो लोगो दायो बियो एसे एसे माने जानगारनो हमदोंसै आरो बेजों लोगोसे जोंनि संगठनफोराबो बेफोरखौ होबथानो थाखाय आइजो माहारिया माइनाव आफादा बेफोरखौ नाजागासिनो थायो फरायसा आफादा बेफोरखौ नाजागासिनो थायो बेबायदि सोलोंथाइनि बिथिङाव आवगायनायनि थाखाय साननो हानायनि थाखाय बेखौ हयथ' दायो गोबां माने होबथानो हादों होननानै आं सानो आरोबाव होबथानो हागोन जेला जोंनि हारिया माने 100% जुदि मोजाङै क्वालिफिकेसन लानानै जुदि इडुकेटेड जुदि पार्सन ओंखारो अब्लानिया जोंनि हारिया माने बेफोरखौ होस्रांनो हागोन दा नायहरोब्ला जोंनि बर' हारि आदिबासि बेबायदि माने एसे ट्राइबेल टाइपनि माहारियाव माने बांसिन बेफोरो नुजायो आरो जादोंबो दा बेखायनो आं सानो लेखा एबा सोलोंथाइनि बिथिङाव गोख्रों जायोब्लानो बेफोर प्रब्लेमा माने सल्भ जागोन होननानै आं सानदों आरो सासे दंबावो सिगोमसार बसुमतारी जोबनायाव आं बिथांनिफ्राय मोनसे बाथ्रा मिथिनो लुबैबाय
आरो लोगोसे बिथांमोनखौ जों बिदाय होनो सानबाय दिनै सावरायमेलनि गेजेरजों बिदाय होनायनि सिगाङावनो आं बिथांनिफ्राय जोबथा मोनसे बाथ्रा मोनथिनो लुबैदों बाथ्रा बेनो जिहेतुके आथिखालावहाय नोंथाङा सासे गोरों राफोद फरायसा आरो लाइमोन राफोद फरायसा हिसाबै दिनैनि जा सावरायनायनि बुब्लि दिनैनि सावरायनायनि जा मोनसे बिथिं बेखौ हयथ' नोंथाङा स्पष्ट रोखा जाखादों बाथौ बिबुंसारनि गेजेरजों दिनैनि सावरायनाया जोंहा सोलिबाय थादों ओंखायनो बाथौ बिबुंसार होनाय लोगो लोगो बेयो धोरोमनि मोनसे चेनेल जाहैबाय दा बे धोरोमनि चेनेल हिसाबै आं धोरोमनि बाथ्राखौ नोंथांनिफ्राय एसे मिथिनो लुबैदों आथिखालाव गोबांथार लाइमोन जिफोर दङ बिथांमोना धोरोमनि माखासे आध्यात्मिक गुन जिफोर रोंगौथि सासे लाइमोननि थानांगौ आरो बे सासे राफोद फरायसालिनि बे धोरोमनि गुन आध्यात्मिक गुना थानांगौब्ला बे लाइमोना निस्सय बाथौ धोरोमनि गौथुमारि माखासे आर'ज माखासे सावरायमेलफ्राव बाहागो लानाया गोनांथार दङ नाथाय बेखौ जोंनि लाइमोनफ्रा बारा गोसो होनायखौ नुबोनाय जायाखै आरो गोबाङैनो रेजें गोसो लानाय नुयो दा बेखौ आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों जे जोंनि लाइमोन बिथांमोनखौ दोरोङारि बिथिङाव आध्यात्मिक गुनफोरखौ जुदि मोननांगौब्ला बे लाइमोन जोंनि बर' समाजनि जिफोर सेंग्रा सिख्लाफोर दं बिथांमोना मा राहाफोर लायोब्ला बिथांमोना दोरोङारि बिथिङाव जोंनि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन होननानै नोंथाङा फोरमायनो नागिरदों स' बे बिथिङाव गिबियावनो आं दहाय बुंखादोंमोन जेनेबा पेशेन्सनि लेभेलखौ बिसोरो बारायनांगोन आरो पेशेन्सनि लेभेलखौ बारायनोब्ला फुङाव एसे थाब सिखारनानै योगा खालामनांगोन डिप ब्रिदिं बेबायदि माखासे भेराइटि योगानि पर्थ्सफोर दं बेफोरखौ मोजाङै बिसोरो फुङाव थाब सिखारनानै खालामनांगोन आरो बेजों लोगोसे बेवहाय बिमा बिफानिबो एसे रेसपन्सिबिलिटि थागोन जे गथ'खौ माबोरै बानायनांगौ माबोरै बानायनाङा एसे रेसपन्सिबल बिमा बिफाबो दङ मा समाव गथ'खौ रागा जोंनांगोन मा समाव गथ'खौ अननांगोन मा समाव बुजायनांगोन बेफोरनि सायाव बिमा बिफानाव वेल नलेज थानांगौ नङाब्ला गथ'आ मोजां जानाया गोजान स' बेखिनिया ओमफ्राय आथिखालनि गथ'फोरा मा जायो जेनेबा मबाइलखौ बांसिन इउज खालामो आरो मबाइलखौ इउज खालामोब्ला जोङो माखासे गोनां डेटाफोर मोनो नाथाय बेनि सोलायै बिसोरो बेखौ एन्टारटेनमेन्टनि मोनसे वे हिसाबै इउज खालामो मबाइलखौ नाथाय एडुटेनमेन्टनि थाखाय बिसोरो इउज खालामा स' बेयो मोनसे प्रब्लेम आरो बेफोरबायदि माखासे धोरोमारि प्रग्राम बा मोजां हाबाफारिफोराव बाहागो लानायनिफ्राय बिसोरो जानगाराव थायो मानोना बिसोरो बांसिन समखौ मबाइलाव माबा माबि गेलेनानै 3D गेम गेलेनानै बिसोरो पार खालामनायखौ जों नुनो मोनो स' मोनसे लामायानो जादों बिसोरो पेशेन्सनि लेभेलखौ बारायनांगोन मानोना पेशेन्सनि लेभेला जुदि बारियो अब्ला मा जायो मोजां खोथा खोनासंनो हायो सहायनो हायोब्ला बिसोरो मोजां जा बोसोन बेफोरखौ फालिनो हायो स' बेखिनिया आं डिग्रिखौ आर्ट्सनिफ्राय पल साइन्सआव मेजर लानानै कलागुरु बिष्णु राभा डिग्रि कलेजनिफ्राय पास खालामबाय ओमफ्राय दाखालि बावैसो 2020आव एसे डिले जाबाय जोंनिया बे कर'नानि जाहोनाव मास्टार डिग्रिखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय पास खालामबाय पल साइन्स डिपार्टमेन्टआव ओमफ्राय दा आङो बाटासिपुर इउएन एकाडेमियाव हाइ स्कुल आरो हाइ सेकेन्डारियाव फोरोंगासिनो दं पल साइन्स डिपार्टमेन्टआव ओमफ्राय बेनि बादैबो एपार्ट फ्रम देट माखासे कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय आङो प्रिपेयार जाबाय थादों नेट फैबाय थादों नेटनि थाखाय प्रिपेयार खालामदों बेजों लोगोसे माखासे जबनि थाखाय एप्लाइ फैसिगोन स' बेफोरनि थाखाय एसे प्रिपेयार खालामबाय थादों स' बेजों लोगोसे माखासे बुक्सफोर फरायगासिनो दङ जायखौ आं फार्स्टआव फरायामोन आथिखाल दासान्दि आं फरायगासिनो दङ स' बेनो आंबो पेशेन्सनि लेभेलखौ बारायनो नाजागासिनो दङ माखासे बिजाब फरायबाय थादों स' बेखिनियानो बे समाव जिहेतुके दिनै जोंनि सावरायनाय जथुमखौ जों जोबनायनि बेलायाव लांनोसै जोबनायनि सिगाङावनो जोङो मोनसे जोबथा बाथ्रा मोनसे मिथिनो लुबैबाय जों दिनै गोबांथार आयदा लानानै दिनै जों सावरायनाय जाबाय आरो जोंनि सावरायगिरिनि गेजेरजों गोबां आलासि बिथाङा फैनानै जोंखौ बेबायदि सावरायनायनि गेजेरजों बाथ्राफोर होनायनि थाखाय जों बाथ्रा होगिरि बिथांमोननिसिम बाथौ बिबुंसार जानाय रोजा साबायखर थाबाय आरो इयुनसिम बिथांमोनखौ मोननायनि आसा फारिनायजों लोगोसे जों दिनै हाबाफारिखौ फोजोबनायनि सिगाङावनो जोबनायाव आं प्रियंकानिसिम मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैबाय नोंथाङा आथिखालनि लाइमोन जिफोर फरायसा फरायसुलिफोर दङ बिथांमोननिसिम माबायदि नोंथांनि गेजेरजों मेसेज हरनो नागिरदों खुलुमबाय बयनिसिमबो
साफ्रोमबो लाइमोनफोरनाव बाथौ धोरोमखौ सिबिनाय गुन थानाया आरो हारिखौ मोजां मोननाया जोबोद गोनांथि। मानोना बर' हारिनि गुबै धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम। बाथौ थांनो होनब्लानो दुगैस्रां लोबस्रां सासे सिख्लाया माबायदि, सासे लाइमोना माबायदि दख'ना गाननांगौ, सासे सेंग्राया बा हौवासाया माबायदि गामसा गाननांगौ, बाथौआव थांनानै माबायदि खुलुमनांगौ, जिरायनांगौ, गिदिरखौ माबायदि सनमान खालामनांगौ, उन्दैखौ माबायदि अननांगौ, बे गासैखौबो मिथिनानै मोनो। आरो गोबां गाव थांना थासान्दि जा गियान नांगौ बेखौ बाथौ धोरोमाव थांनानैसो बेफोरखौ गोबां गियान मिथिनो हायो, रोङो, सोलोंनो मोनो होननानै आं सानो। आरो हारिनि बेलायाव गावखौनो बर' होनना बुंबाल' जाया, बर' हारिनि गाननाय जोमनाय, दामनाय देनाय, खाम सिफुं मोसानाय गासैखौबो मोजां मोननो नांगोन, रोंनांगोन एबा सोलोंनांगोन। अब्लासो जोंनि बर' हारिया आवगायनो हागोन आरो थांनानै थागोन। आरो बिनि सायाव गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ अननो रोंनांगोन, सनमान खालामनो रोंनांगोन, आरो गावनि हारिखौ अनसायनांगोन। अब्लासो जों आवगायलांनो हागोन आरो जोंनि बर' हारिया थांनानै थागोन होननानै आं सानो। गोजोन्थों। बिथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, बिथांमोनखौ जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बेल आइकनखौ थुनो खावलायहरबाय।